लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै मागोनि 1 तारिख आङो मानामुनि खानो थांनो नागिरदों दा। मागोआव फिथाजों अमा बेदर बेबायदि जानानै माने आमायजोब्बाय। बेनिखायनो मानामुनिखौनो एसे खाना लायनि मानामुनिखौनो जागोन दायो मोनायाव। दा आं हारसिं नङा जोंहा फेमिलियानो थांगोन मानामुनि खानो हासबेन्ड बाबु जों साथाम मानामुनि खाना लायनि दा दुब्लियाव। ममिता मानामुनि खाहैनिथ' दुब्लियाव थागोन मानामुनि खानो थांनिथ' दुब्लियाव थांगोन थाङा सेन्देला बरहाया जादों माथो उल्था जायाखै सेन्देला उल्था जायाखै ममिता ayang beri ne Tapi dak sayang sih. Tapi dak. Sendela hamdo deh हेबलायाखै 3 तारिखाव हासबेन्डआ थांसिगोन बेनिखायनो गाबोन एसे फिथा देनानै फिथा बानायना हरनांगोन हासबेन्डनि लोगोफोरनो। हासबेन्डआ फैनो मोनाबा माने बिसोरबो लाङो फिथाखौ फिथा सावनानै जोंहाबो हरगोन एसे फिथा बानायनानै गाबोन देगोन। सान्दुङा गोसाथार सान्दुङा नायनो हायि सान्दुं गोसा पुरा फेमिलियानो खागोन मानामुनिखौ बेसां मोनगोनबा सेखाया गंसेल'सो जाबाय दखन। बेसर तुलिया नै दाखालि अखा मोननानै बेसरा जि मोजां जादों बिबार लाबायानो बिबार बारसिगोन। सुइटार जोमना फैनानै गरमसो मोनबाय दखन। बाबुआबोथ' जेकेट जोमदों ना गरम मोनाखै? मानामुनिखौ खानोसै दा बेयावनो खागोन मानामुनिखौ। मानामुनि थानाय जायगायाव मोनफैबाय जोङो। जि गुवार दुब्लिया जि गाहाम नाङो बेबायदि दुब्लियाव बेरायनो। दाथ' सान्दुं गोसा दासो 3ता जादों मोना मोनाबा बांसिन गाहाम नाङो। बे माथावरि दङ दंग' दङ माने गेजेराव दुब्लि गेजेराव माथावरि दङ बेयाव माने मानामुनिया एसे गेसें दङ फांसे फांनै दङ बेखौनो खागोन जोङो। एसे गोजानाव थांबा रोजा मोनगौमोन जोङो माने बहुद दङ आरो बेयाव जों बेयाव थांबाय थाला जोङो न'नि आन्थासो फैदों नालाय बेयावनो खनसायबानो मोनगोन बेनिखाय बेखौनो खानोसै जोङो दा खानोसै मानामुनिखौ। जि सान्दुं गोसा गरमसो नांबाय फैनानै दासो 3ता जादों नालाय। नाया जि गोरलै गोरलै मानामुनिया लेता जायाखै फांसे फांसे। एसे रोजा थाबा दिगदारसो जायो खानो। माबे फांसेखौ खागोन जायो बेबायदि फांसे फांसेयासो आराम नाङो। जि मोजां गिदिर जादों।
सानावनो फैनायमोन मोनालायबाय दाबो जायाखै माने मुनि खानायानो फिसा फिसा खाबाबो माने थाबखौनो बुरजा जाया माने मुनिया गिदिर जानो हायाखै माने फिसा फिसायानो दङ दाबो बेबायदि फिसा फिसा माने मुनिखौ खानायावथ' जि बुरजा जानाय बायदि नाङो लांनानै एवबासो खम जाना थायोना खाखांबाय माने मुनिखौ बेखिनिया मोनबाय खिरखासे थांसै दा आरो न'आव बासिहैनो नांगोन बासिनायावबो टाइम लागोन मोनाबायानो दुब्लियावसो एसे सान्दुं नुदों खिन्थु न'आवबा मोनाबायानो गिजानि थांसै दा फार्स्ट फैनायावथ' जि गरम नांदोंमोन दाथ' गोजांबायसो सुइटारखौ जोमफिननोसो नांसिगोन जाबाय खाखांबाय थांसै माने मुनि खानाय बडि काटफोरा माने मुनिखौनो दा एसेबो खाना होआसै ओइ थिफाय ओइ नै गोलैबाय ना सासे गोलैबाय बांद्राय देखायोना बिसोरो फिसा गिदिर फैजोबदोंमोन माने मुनि खानो बासिनिसै माने मुनिखौ जि गोरलै नारा जाबोरखिनियाखौल'सो बासिनांगोन रोदायाथ' गैया बे मेन रोदा गिदिरखौल' गारनोसै बाखिखिनियाखौ दोननोसै एसे बेला थानायावनो बासिनि दा बासिखांबाय माने मुनिखौ साफा जाबाय दाना सुनानै संबानो जासिगोन जाबोरा बांद्राय जाबोर ओंखाराखै नारा दंमोन एसे नाराखौ गारबाय आरो गिदिर रोदाखौ गारबाय नारिखल दानबाय थादों हासबेन्डआ गावनि लोगोफोरनो लांगोन 3 तारिखे थांगोन ना फिथा सावना हरनो नांगोन लोगोफोरनो लारु एसे बानायना हरगोन ओमफ्राय एनथाबखौबो नारिखलनि बानायना हरगोन सिबिंनि लारु बनायदों आङो हासबेन्डनो हरनो नांगौ एसेल'सो बानायदों लारुखौबो बांद्राय बानायाखै नारिखल खिनियाखौ साफा खालामना लाबाय दा एसे फिसा फिसा हाना लानि मिक्सियाव पिसिनांगोन थाव ओंखारोना थाव ओंखारोना पिसिखांबाय मिक्सियाव पिसिबा जि साफा जायो मिहि जायो माने बेनिखायनो मिक्सियाव पिसिनो गाहाम नाङो लारुआबो मोजां जायो दा सिनि एसे गलायनानै एसे एवनानै लानि बेखिनियाखौ लारु बानाया आनारकुलिसो जायोनो बाबुआ आनारकुलिसो बानायगोन बेजों आनारकुलि बानायदों आङो बाबुनि थाखाय बाबुआ जि आनारकुलि जानो लुबैदोंनो बिबाय थादों गांसे बानायखांबाय आं मेचिनजों बानायाखै आखाइजोंनो बानायदों गिदिर जादों बेनिखायनो नारिखलखौ एवनानै लाबाय एसे हासबेन्डआ मानाय मुनि अमा बेदर बानायबाय थादों मानाय मुनि अमा बेदर भाजाया मोनबाय
आनारकुलिखौ बानायबाय थादों गिदिर गिदिर मोनबाय बेखिनिया बाबुआ जाबाय थादों गोथाव ना बाबा बिराद गोथाव आरो जानो जागोन आं गांसे जानि गोथाव जादों